कमेन्ट हरलाय सोर नुजाफैनो हादों औ अखा मोनायाव हादोंलै राजा गैथ'वा सान्दुंसो दुंदों खामानि जायाखै नामा राजा खामानि जायाखै खामानि जायाखै नामा खामानि बिसोरना जोंनाथ' दिनै गैया देवबार ना अखा बिराद हादों नामा ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाखो नै दहाय फुङाव बेखौ गाखोखांबाय बे दहाय गाखोनाय दायो जाबनांगौ बेलासियाव दालिसो जोंना अमा बेदर संगासिनोलै दासो संगासिनो दं नै दहाय गाखोनाय गोजा बेयो गाखोनानै फोराननाय थिनथायावनो मावनांगौलै हरनि थिनथायाव मावनांगौ मिथिंबो दंजाजोबो बेखौ हरनि थिनथायाव गाखोनानै गाखोखांबाथाय बख'नांगौ बाहेरायाव फोरानफैनांगौ नैबे मोनसे बेलेग एसे बाहेरायावबालाय अबाव जागोनसै अखायावलाय आरो फुजायाव न'आव फैया फुजायाव नै इथा गिदिर गिदिर एस गमथि हेलौ हेलौ कि खबर दे ब्र लाइक होना होलाय अननानै मैया बानायनाय बियो बिपुल बड' 01 हाय ब्र गुड मर्निं माबोरै खबरा ब्र लाइक डन दे लाइक होना होदो ब्र दे ओंखाम जाखांबाय नामा ब्र हाय मोजां
मोजां ब्र' नोंनालाय? आंनाबो दासान्दि मोजाङानो दे। दासान्दि मोजाङानो। देलाय भाइ कमेन्ट होना होदो दे अननानै। दे कमेन्ट खालामलायलाय। सोर सोर दंफैयो? बहा दं माने तामिलनाडुआवसो दंफैयोलै माबायाव कम्पानियाव मास मोनसे जाफैबाय फैनाया। दिपक बसुमतारी हाय ब्र' ओं गस्ला होबाय। नैलै अमा बेदर संदोंमोन जोंना नै ओंखाम जाथ'वाखै संगासिनो दासो। कम्पानियाव दंफैयो माबायाव तामिलनाडुआव। मा जायगा तामिलनाडु मा जायगा सरासति नोगोर मा होनोमोनलाय सरासति नोगोर मा? सरासति नोगोर र' दै र' आं नायनि साइन बर्डआव। बारा गोबाव जायाखैलै मास मोनसे जाफैबाय जोङो खामानि मावनाया बेयाव। सरासति नोगोर मान्डुनोलै मान्डु सरासति नोगोर मान्डु जागानि नामा। बैनो साइन बर्डआ सरासति नोगोर मान्डु। र'दै लोगोफोर नायनोबा माबा जों माबायदि खामानि मावो टाइल्सनि माने। ओ गुमै नायथ'दो ओंख्रिखौ दै दसे। दैखौ एसे फोरानबावदो। नैबे हरनि 3टा बाजियाव गाखोनांगौ बेखौ गाखोनानै माने फोराननांगौ आरो सान्दुङाव। ओमफ्राय दायो बेलासियाव माने ओरैनो सारायथासोआव माने जाबनांगौ नैबेयाव गोजौआव। नैथिंबो दं नैबे बेलेग मडेललाय ओमफ्राय नैबे बेलेग मडेल। सि ब्लकआनोथ' आरो सि ब्लक। मा डिस्ट्रिक्ट तामिलनाडु डिस्ट्रिक्टआनो गोलैयो खोमालै बेयाव जोंनिया। बिपुल बड' 01 सिसि ब्लक नामा? सिसि ब्लक माने माबायदिखौ सिसि ब्लक होनो जोंबो बारा गोबाव जायाखै खामानि मावफैनाया मिथिया। आरो अरुन बिकास त्रिपुरा 01 गुड मर्निं ब्र' गुड मर्निं। नैबे कम्पानियावनो दंफैयो कम्पानि सिङानो नैबो। दे लाइक होना होलाय। नैबेनो महला नै दहाय गाखोनाया माने हरनि 3टा बाजियावनो गाखोनानै माने बाहेरायाव फोरानहैनांगौ ओमफ्राय ना बेलासि बेलासि माने जाबनांगौ जाहैदों। नै गाखोनो दंबावो मानसिफोरा गाखोजोबाखै दिनै देवबार खामानिया सुटि बेखौ गाखोनांगौ आरो। बिपुल बड' 01 तामिलनाडुआ स्टेसनसो ब्र'। बेनोथ'लै मा डिस्ट्रिक्ट मोनथाय सोंनांगोन लोगोफोरनाव उन्दुनाया सिखाराखैनो नै बे कम्पानि सिङाव उन्दुना दङ। जोंबो बारा गोबाव जायाखै नैसो फुराना आरोना बिसिनाव सोंबासो मिथिगोन। बिपुल बड' 01 गासैबो बर' गोजा नामा? गासैबो बर' गोजाथ' नङा नंनायालाय
बे बिलाइ खाग्राफोर दं बागानिफोर बिसोरो दाख्लैयो साब्रै फैबावदों बिसोरो दा 12 जन दं जों बर'फोरा 9 जन दं बर'फोरा दा माने सप्ता पेमेन्ट होयो आरोना सुनिबार खालिनो बिराद खामानिया स्पिड सोलिनांगौलै बेयाव लासै लासै जाया माने नै मिसिङा ओरैजाय बिराद स्पिड सोलिनांगौ जायो खामानिया बेयाव बानायो मस्ला नैनिफ्राय बेयाव मेन आरोना मस्ला बानायो गला ओमफ्राय ओरै नैनिफ्राय माने बिदिखौ माने नैनिफ्राय बेयाव बहायना हरो आरो बे गला एसे होनानै ओरैजाय ओरै थाङो आरोना बैनिफ्राय माने फ्लाइबर्डआव लांनानै बैयाव ओरै जाबोयो आरो ओइ नुहुरनाया बेयाव जाबो नैनिफ्राय मस्ला जावनानै हरो बिराद खस्थ'लै गिलिरथार खामानिया नै बाला अन्थाइखौ बैनिफ्राय लाबोनांगौ ओमफ्राय नैयाव होबाय बे मेसिङाव नैबे मेसिङाव होनांगौ लगायनांगौ सिमेन्टआ नै बेजों थागारसे लाथारनांगौ फुल लानांगौ गिलिरथारलै आरो अखा सिबा बिराद गिलिर जायो दिनै मोनायाव अखा हादोंमोन नै बालाया ओंखायनो नै अन्थाइआ बिराद गिलिर जाना दं दे लायगोनालाय सोर दंबावोमोन कमेन्ट हर दे लोगोफोर नैलै बेखौबा मा होनो नै बेखौबा बिराद गिलिर नै बियो खमबाबो बियो 35 केजि 40 केजि दं बियो जों लडिं होखांनो मोनबाय बेखौ बिराद गिलिर आरो बेलेगा मावो मावनायालाय बेयाव 3 मावो नै मेसिङा नै बाला अन्थाइ आरो ओइ बालाया बेयाव बर' गोजालाय ओमफ्राय जोंनाव बिलाइ खाग्राफोर आरो बर'बो मावो नैबे बेयो बारा गिलिर नङालाय 25 केजिसो दं नै जाबदोंलै नैलै लोगोफोर चेनेलखौ लोगो खालायाखैबा खालामना होदो आंबो खालामगोन दे दिपु बसुमतारी बिपुल बड' 01 ए होनदों बिपुल बड' 01 बेसे सानसेयाव खामानि मावनायनि खोथासोलै मालाबा बिदिनो 700बो थायो 800बो थायो 900बो थायो खुनु गोरोन्थि गैया माने मावनायनि खोथासो मालाबा माने लडिं जायोब्ला 950 1000सो बारो आरो मालाबा लडिं जायाबाथ' ओरै 750 खमबाबो 700 थायो आरो 8टानिफ्राय मालाबा 1:30 जायो मालाबा 2टा जायो खामानिया खुनु गोरोन्थि गैयालै मालाबा खामानिया बिदिनो थाब गयो मालाबा एसे गोबाव लायो
खस्थ'थारलै खस्थ' बिराद माबा फैजेननाय समावथ' बिराद मोदोम साख्रुबदोंमोन लोगोखासो ब्र' दे आंनावबो लोगो दंखायो दै बिपुल बड' 01 मोजां दे खबरा मोजां दे ना नामा ना खामानि मावनाया मावनोल' हाथारनांगौलै फैसायालाय दङ बेयाव सप्ता खेलिमेलि गैया दिनै सुथि थालायबाय समफोर देवबारनि सुथि जानाया फ्रि माइरङा ओमफ्रायना मैगं थाइगङा बायनांगौलै गावबा गाव ओमफ्रायना गेसजों सङो गेसआ गावबा गाव सोनानै लानांगौ बिपुल बड' मा खालामदों नोङो दा ओंखाम जाखांबाय नामा बिपुल ओरैनो दं बिपुल बड'आ अबेनिमोनलाय मा जायगानि बिपुल बड' मा जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरलै आं खैराबारि माने अबे साइडथिंमोनब्रा खोनानायथ' नांदों नांनायालाय होमबाबो अबे साइडथिंमोनथाय मा डिस्ट्रिक्ट गोलैयोब्रा खैराबारियालाय जोंना बिसनाथ सारियालिसोलै भाइ बिसनाथ सारियालि सानजाहा अदालगुरि डिस्ट्रिक्ट अदालगुरिसो नामा होमबा जोंना माबा बिसनाथ गोलैयो आवगाय सनितपुर गोलैयोमोन दा बिसनाथ गोलैबाय डिस्ट्रिक्टआ बिसनाथ डिस्ट्रिक्ट सिनायो नामा होमबा बिसनाथखौ बारा गोजान जायाना आरो बिसनाथआ अदालगुरिनिफ्राय आरो खाथि होनजायो मा बेसे गोजान ना बारा गोजान नङा बिटिआरथ' बिपुल बड' बिटिआर हाबबाय ना बिटिआरथ' हाबबाय होनदोंमोन दावराव जादों अबाव दा गैयालै ओरैसो बुंलाबायदों मानसिफोरा गैया माथो बिटिआर दावराव जासोलाबायदोंमोन माथो गैया हाबनाय जायाखैलै दा जानायालाय जोंथिं ओरैनोसो हाबबाय होनदोंमोन गैया दिपेन बसुमतारि बेलेन्स सोना हर फैसायानो गैया आंनाव बेलेन्स सोना मैयानो सोना हरजोब्बाय आं फैसाखौ बेलासियाव न'आवहाय फैसायानो गैया आंनाव बेसेबां सोना हरनांगौ बिपुल बड' गैयालै जोंना बिटिआर दावराव जालाबायदों हाबाखै हाबनो गोनां गैया माथो दा सिरिथ' जोंथिं
मैया सोदों अखाया दिनै मोनायाव हादोंमोनलै दा गैथ'वा सान्दुंसो दुंदों जोंनाव अखा गैथ'वा खामानि मावाखै खामानि ना अखा हासोगारदों नैलै जोंना खामानिया थिफेन बियो 25 केजि 30 केजि जाखायो अखा हासोदों नैबे माबालै बे दावालि ओइ पुष्पनि सानजा ना मा जायोमोन नामाथाय बे माबा महलदार बोराय फिसौला ना मा होनखोमोनथाय इसोर मावोलै नै बेखौ 25 केजि 30 केजि जायो BB Block 01 हेलौ आदा गुड मर्निं ब्र गुड मर्निं मा बियो माने बे माबालै ब्लक इथा दानि नै बियो ब्लक इथा ना मा होनो र'दै देखायलांनि आङो इटा नामा आदा इथाथ' होना ब्लक होनो होननायालाय बेखौ ब्लकसो होनो हा टाउनाव दा थांसै जाखांनानै जायाखैनो जोङो ओंखाम फैसाखौ मैयानो सोदां ओजोंनो सोबाय थाग्रायाव मैयानो सोहैदों दा थांगोन र' ओरैनो बेरायहैनो नै बियो माबा जायो दै 30 35 अबेबा 40 केजि जायो नै ब्लकआ बिराद गिलिर बियो र'दै आं देखायगोन दे फरायगोन दे BB ब्लक र'दै सान्दुं माने बेरायदों र' लासैनो फरायगोन दे नै बेखौ नायलांलाय नै हरनि 3थायाव फुनांगौ बेखौ ओमफ्रायना फुखांनानै फोरानफैनांगौ मोना खोमसि होननायखौ बेखौ दा 3था 3:30 मालाबा 4:30 बिदियाव माने नैयाव जाबखोयो आरो नैबेयाव जाबखोनांगौ ओमफ्रायना नैखौबो बेलेग मडेल दं आरोना बेखौ नैयाव जाबखोनांगौ नैबे गोबा आरो 2.5 इन्सि रेन्स होनांगौ र' होगोन दै र' BB ब्लक र' सान्दुंआव मोदानदोलै मोजां सिनायाखै कमेन्टखौ र'दै र' कमेन्ट फरायबा मानसिफोर थायो आदा नंगौथ' नंनायाथ' नंगौ
होर होर नै दहाय गाख'नाया होर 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 हो मोसौ हाबदोंलै कम्पानि सिङाव होर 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 थिफेनना सोर दंबावो मा थांजोब्बायसो मानसिफ्रा नैबेनो बेखौ गाख'नांगोन नै सोरबा सोरबा गाख'वाखै दिनै देवबार ना गाख'नाया माने गावबा गाव गाख'नांगौ ओमफ्राय गाख'नानै फोराननायाबो गावबा गाव फोराननांगौ ओमफ्राय जाबनाया ज' जाबो बेनो आरो ओमफ्राय नैबेयाव रेड कालार गोजा बे महलाव नैबे वाइट है बेलेग बेलेग दंलै बेलेग महला जों दहाय गाख'नाय रोदोमनि सिखाराखै नोंसोरो बेलाय बेयाव बे मेसिनावनो फैयो दा बैनिफ्राय ओरै फैयो नै मेसिना नै MB हरलाय आदा अनोबा MB सोनोथ' एसे टाउना गोजान जायोलै जोंना एसे गोलाव थाबायनांगौ ओंखामबो जायाखै जोङो माने ओंखामबो जायाखै खामानिया दहायसो मावखांदों माने 3था बाजियावनो सिखारना माने माबानांगौ फन पे आंनाव गैयालै फन पे आंनाव गैया ओमफ्राय सोर कल हरबाय थाखोब्रा नारायण ओंखाम जानो लिंहरबाय खोमालै ओंखाम जाखांबाय नामा फंबाया भात खालाय जानोसै आंलाय मा बुबु गाबफैबाय थाजानो माने दानोलै बुस्थुआ डाइरेक्ट माबा नेट चालु खालायबा आंना मा जाना दंथाय दानो हो दानखायो माबा देखाय हरदोंमोन आं लोगोफोरनो दानना हरदोंसो आं नंबाय दानना हरा बिदि जाया
एसे थोरसिया दानाबा एवनो हायोना दोननो जों साबाल'सो ना एवनो गंसे हायथ' दोनबाय दा सारायाव लखबना दोननो ओइ मस्ला होबाय नोङो खमखा थाख' हरदोलै थाख' गैला गैला सिखारबो जासैलै ओंखाम जानो खेख्लाया सिखारदोंमोन माथो जानो खालि दा सासेल' दोननानै जाजोबगोन औ गदबो गैया जाला सोरबा सिखारग्रोना जाफैथोंसै हागौब्रा आरो आलदा आलदा रानखागोन बेखौ दोननानै सासेनो दोननानै थांबा जों सोरबा गैला मोदोम मोदोमखौ जाथोंसै सोरबा हारा गोजा थाथोंसै ना जाबाय दावराव जालायो हारा गोजासो गैला आंना आं फैसा होआदे होनबाथाय गैला ना हारा मोदोम जाबाय बसनो एसे मोदोम मोदोमखौ सासे मेजेम गोजा लाफैयो बारा मेजेम गैखालि आं खर'खौसो सोंहां सोंहांथारदोंमोनलै हन्दा फिसि होगोन होननानै खर'खौनो डाइरेक्ट केजि सिस्टेमसो ने आसामासो खर'आव होननाय मिलायबानो फानहरो आरो फानबाय थाग्रा मिथियोलै आन्दाज खर' माने गोदाना फानाखै बेयाव माबायाव नों बोरै फैखो माखो समाव फाट्टा मोनो समाव फाट्टा मोनालै बिदिनोखा आंना नङालै उनाव मा जाखोथाय चेक खालायाखै चेक खालायाबा मोनो मायो फन दाननायनि नेट खुलिबा फन दानो सोरनाव फन हरबा माबा दानना हरजालाय बिजि होनना माने माबाब्रा बेखौ माबा खालामबा मोजां जाफिनगोनब्रा मा होनो माबा मारिनाया सफ्टवेयार ना मा सफ्टवेयार मोनसेबो बुस्थु थाया सफ्टवेयार मारिबा इउटुबल' थायो ओमफ्राय इउटुबाल' खारा दा बिदिखौ आं माबानो हायाना आंनाव इउटुबा डाइरेक्ट मबाइलाव थाखानाय ना सफ्टवेयार मारिबाथ' थांजोबखागोन नाम्बारबो थाया मोनसेबो बुस्थु थाया गोदान जुरिफिननांगोन आरो गोदान मबाइल होनजासिगोन मबाइला मोजां जाखांगोन जाबायलै गारला जोबनोसै बिसोरो मोदोमखौनो जायो आरो गयखौनो दाबोसै खोमालै ने फैनाय थिखोनो हालाय लायाखै माथो ओइ नोंनि माल खाथियाव थानाया बोराया
Nanti gue cina ya berang enggak? Aku kelas tuh udah itu. Mulai sampai yang Nanti gue cina ya berang. bisa sampai ini. Uang kangkang nak pernah benar. Atsinya mereka menurut pernah kan. Uang kangkang udah. Bila siang kamu dia boleh apa sih boleh. Alhamdulillah bakal ini ya. Ambil kan itu. Kira-kira mau kita? Hah? Ini aku pesan apa? Ani sama. Ini? Lihat kan ada kemana? Tuh. Asli saksi itu kemana? Lampu juga nih masih. Cứ xe đơn lấy vào xả. Chúng ta muốn liên chúng ta là Kita mana nak? Nang ni nang ni. Para lagu ni nani? Itu harus. Sudah, kalau beli ni. Saya bisa. Jangan nama letak punya angsin apa ni? Semua jadi. Sini. Dapat jatuh. Lalu dicuci mau ini susah nih masa nih kan. Bukan angsin lain lagi. Ini adiran nang punya sih. Bây giờ bây giờ vào đây anh cứ phát là phát này ra gì. Ayah ni dia. Adi soal tu. Mà bác cái hàng kia là bác phát hàng này ra hàng này. Asal Indonesia tuh lagi. Indonesia orang sini Yo fui creo. Lagi tu ya. Ang mana itu sih? Ini mobil ni. Mau zaman dulu foto yang Ang gusto mo sabihin? Ang gusto mo sabihin? Okay. Ini siya. Ini dulu. Kamu dia kita. Không chào với bà. Mana dia mas? Hả? Mana dia mas? Hay đó bà, sao đi quay đi. Phải đi. Dùng ra đúng mà tôi Được được. không lo không được Không lo không được. bao nhiêu tuổi đấy thì sao đi kia nữa Sudah. nhưng mà bisa tangan là bác Sudah.
ว่าขึ้นหลัง Ini bukan dia kan? Mau ini. Itu mau bisa anu ba, mau. รู้ว่าเนาะ Bisa bisa yang kan. ฮะว่าเพิ่นฮะบ้ามันน่ะเพิ่นเดี๋ยวมันมารุ่งกันมารุ่งกัน Tulisangan. Cũng là từ lâm thất đang dừng xuống đấy nữa đó thầy ba xuống mình nữa chúng mày cũng không bố mình thầy ba cái rồi Di sini kan juga share bakam nang hautang. Enggak. Gumai dulu na bra. Enggak gitu gue pada ini. Kalau kamu ke musta-musta sana segala nasi kira. Mau ada gelam dam na? Solis taka bang? Sam sab mati. Lalu sama orang ke bawa saya sama satu lagi. Ini jam besar sudah. Sudah tahun ni club tu. Chả không bẹ. không biết được cái xin mình lý à cái sao cái này Hey, saya cứ thôi na. Kalau dah dah mana? Buông được. Buông nhé. Sama berapa kan ini? Dile fujale uka moजां मोनदों
देग्लाय अखायानो अखा जाबाय थादों फुजाबाबो ओंखाम संसै ओंखाम सङो
Biasanya lainnya lu juga mungkin ini langsung hendak tuh, memang keliling lagi sih. Ini pasti kan dulu. Ya, aku kampung ini juga. Hah? Maya, sadar. Ken bilang silang itu. Ya. Bilang biji. Kata silang dia terus. Aku nak tinggal macam mana tu besar nak tinggal mana nak. ดี๋ยวก็ต้องพอได้ยากขึ้นแต่ละที่ตรงนี้มันน่าจะเรียนยากขึ้นนี่นับเลยจะเช็คเลยคือก็มุ่งจีบใช่ไหมจ๊ะโอเคสุดท้ายก็เลยน่าเวทนากุณามันนี่ไม่ใช่Dobra. Ini kita mana ni kita macam kalau kita kaum sekarang ini, kau harus apa? Jujur. Online itu lah, ujian. Online, kita baik ni. Siapa mau?
बिसिना मोजां मोनो बाला बिसिनिया गिलिर बुस्थुबो नङानो बेयो नायबा सेरबाय बेसे हा माबानिया नारेंखलनिया साहा मावबा खम जायगायावनो आलदायावनो मोनसेबा होनोंलाय मालिकआ बिराद मोजां जानाय लोंनाय फैयो बेमार आजारखौ नायबावोसो सप्ता फैसा एवो सप्ताहैनो फैसा मोजां लकेला 200 गाहाम थायो 1000 गाहाम थायो मालाबा मालाबा मावनो बाबा 800 गाहामनि मावो बांसिनानो बिसोरो 900 1000 मावोमोन आरो 11 लामाथ' मोजां बिहारिफोर नोंसोर थांनाय लोगो लोगो बिहारिफोरा बेफोरनो गाज्रि बेफोरावबो बिहारिफोरा जालांबाय माबाया सोखायानो मोजाङै सोखाया
फैसा खायोमोन सप्तायावनो 7,000 8,000 6,000 माबा जोंलै बै एसे दांग्रा दांग्राया बेखौ माबायाव गारिनि गाथि बानायो ओमफ्राय आरो मिहिखौ मिहिथारखौ हासार बानायो माने गुन्दै खालामना हासार बानायो जाथ'आनो ना मैया लाबोआसै मैया दंमोन दिनै मैया दंमोन मैया गैयासो होनदों सानजौफुरावबा दंमोन आं सुनाया बिथ' दंखायो र' मैया आंबो लाबाय थगायबाय आरो सानैल' मावगोन सासे थाबाबो जायो जानायालाय बारा बे सप्तायाथ' थानो नङा बायदि